बेफोरनि नामफोरानो भिडिअ शुटिंनि थाखाय गाइसमोन बैसागुनि गाइसमोन फैगासिनो दं आरोना गानखौ दामनालाय गाना बेनो जाबाय बल हमदो नै जाबाय गाना बेनो आरोना बारा गोलाव गोजाया इन्स्टाग्राम नायब्लानो नोंखौ नुनाय बादि आरोखि गानाखि गानाखि आदानि न'आव दंफैयो नै Media Film Production. Yo guys, yo बिहाव yo बिखुनजो नोंसानाव बिनानावफोर बिब'फोर दंबा आंनो हर isi Padarman kan nam sih nih logo Dahlia full kutta solid dong nih Dahlia full abrasnya sana apa aja baca sama thang apa yang salah itu mah saya habis pindah apa जों मोनसे गोदान मिउजिक भिडिअ लाबोनो गोनां दं आरोना लोगोफोर थाबैनो नुगोन जों दिनैनिफ्राय स्टार्ट खालामसै आरोना बे खामानिखौ आरोना लोगोफोर एसे नायलांदो लोगोफोर ओमफ्राय दा दिनै हलि देवल फुजाबो आरोना रड आबिर गेलेखादों आरोना लोगोफोर थांगासिनो लोगोफोर माने हलि बोथोर नालाय माने आबिर गेलेजोबदों बेहाथ' नै दासो सिखारबावदों बिसनायावनो फुनजानानै ओमफ्राय नै थांगासिनो लोगोफोर जों दखानाव एसे माबा माबि जाहैनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय नै जोंना दंला बिथां दं ओइ नै आबिर गेलेग्राफ्रानो ओइ गावजों गाव फुनलागासिनो दं फुनो जाम्बा नायनो ओइला फैगासिनो दं गाइसमोन रन'नि खाफालाव नायलाय मा जानानै दं मैया हिनजावसिखौ खालामनो सानदोंमोनलै बुस्रिना हरदों माला बिहावा आलुबारियाव लावथि कनसासा खालि बिनिफ्राय बिसिमल' नांदों लोगोफोर थाबैनो नुनो मोनसिगोन जोंनि एज ए प्रडाक्सनाव मोनसे जोंना बैसागुनि मिउजिक भिडिअ ओंखारनो गोनां दङ थाबैनो नुसिगोन आरोना लोगोफोर बिथांमोना आर्टिस्टफ्रा नै बिसोरना सासे एक्ट्रिसा बाजै जादों ओमफ्राय जोंना नै आर्किया एक्टर जादों आरोना लोगोफोर थाबैनो नुनो मोनसिगोन एज ए प्रडाक्सनाव मिउजिक भिडिअखौ बैसागुनि थाखाय रेडि जानानै थादों आरोना लोगोफोर नायनो थाखाय बयखौबो आसा खालामबाय लोगोफ्रा नायनो आसा थाबाय होननानै गाइसमोन नै बेयाव दुब्लिबारि मैगं थिलियाव जोङो एसे मोसानो नागिरदों लोगोफोर एसे नायलांदो Action! And action! Subram मानसि गोजौना दसेनो मोनो बाला थाइनै हद ओइलाय थाइसे ओइला मा नागारखो ओइलाय मोनखाबायमोन आं मोनाखै र'
बेखौ नांदो नो बिलाय मोनाखै नोंलाय बेयावनो दङ बैलाय लागे बेनो र' आं मोनबाय र' हान्दे मोनबाय बरिया लोगोफोरनि मोनबाय बेथ' मोनगौमोनलै नों बिदि बोना लालाय बिदिल' बोना लालाय बिदिल' बोना लालाय एसे बोखायबाव र' गलिन्दों लेबोखाय सपारि सिखाव लोगोफोर जाबाय थ' नै गाइस गिब्रुजोब्बाय बियो थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रै मोनबाय थाइबा सयथा थ' थांबाय लोगोफोर गाइसमान अखाना जाबावनोसै आरोना अखाना जालांसै बिराद गोदै बाला ना होबादों